हेलो लोगोफोर आं दायो बे समावहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय जोबोद इम्पोर्टेन्ट आपडेट नोंथांमोननि सिगाङावहाय आं हरनो थाखाय रेडि जादों नै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै दा भिडिअखौ गोबाव खालामला अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दिनैसो नुसनबायदोंबा आंनि बे प्रमोट टेक्नोलॉजी इउट्युब चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामलांदो दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै बिदिब्ला दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आधार कार्ड आपडेट खालामनाय दा बे आधार कार्ड आपडेट खालामनाया अफिशियली वेबसाइटआवहाय जोंहा 14 डिसेम्बर नैबे मान्थनि कारेन्ट 2024 नि 14 डिसेम्बर बेयावनो लास्ट डेट होननानै बुंदों दा बिनि उनावबो खालामनो हागोन खिन्थु जोंहा मा बुरजाथार फाइन होनांनोबो हागौ दा बेखायनो जोङो नायनि माबोरै खालामो भिडिअखौ आं नोंथांमोननो आरामसे खिन्थालांगोन मोजाङै खिन्थागोन दा बिनि थाखाय नोंथांमोना फ्रियावनो खालामनो हायो गावबा गावनि मबाइलावनो गिबियावहाय मा खालाम गुगोलाव फै आं दा नै गुगोलावहाय फैबाय गुगोलाव फैनानै सार्च खालाम आधार कार्डनि वेबसाइटआ जाहैबाय UIDAI बिदि सार्च खालामनाय लोगो लोगो फार्स्टआवनो नैबेयाव मोनगोन नोंथांमोना नैबे अपशन बेवहाय क्लिक खालाम आं क्लिक खालामनोसै आं क्लिक खालामबाय नै क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना जिखुनु मोनसे लेंगुवेज सेलेक्ट खालामनो हायो आं नैबे इंलिशखौ सेलेक्ट खालामबाय बिदि क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ मा खालाम नैबेखौ नुदोंना नोंथांमोना नैबे मा होनो बेखौ 3 डट बा 3 लाइन नङा होमबा बेवहाय क्लिक खालामना हो आं नै क्लिक खालामबाय दानिया नोंथांमोना बेबायदि अपशन नुगोन बेबायदि बेवहाय मा खालाम नैबे फार्स्टनि माय आधार अपशन बेवहाय क्लिक खालामना हो नैबे आपडेट योर आधारावहाय क्लिक खालामना हो आं खालामसै आपडेट योर आधाराव आपडेट योर आधाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मा खालाम एसे बोखोनाय लोगो लोगो नोंथांमोना नै बेवहाय डकुमेन्ट्स आपडेट बेवहाय क्लिक खालामना हो आं खालामबाय नै खालामनाय लोगो लोगो नैबेवहाय रोखायै लिरना होदों नै Upload documents in support of identity and address free till 14 December दा 14 डिसेम्बरसिम फ्रियावनो खालामनानै जों लानो हागोन दा ओंखायनो गोबाव खालामनांला नोंथांमोना बेखौ थाबैनो खालामनानै लादो खालामाखैब्ला दा बेनि थाखाय मा खालामनांगौ नैबेयावहाय क्लिक खालामना होदो नैबेयावहाय क्लिक टु साबमिटआव आं नै क्लिक खालामबाय दायो दा नैबेयावहाय आधार नाम्बार होनांगौ इनिफ्राय केपचाखौ थुनानै OTP होनानै जों हाबनो हायो दा आङो बेवहाय आंनि आधार कार्डखौ होनोसै आं आधार कार्डखौ थुनोसै नै मा खालाम बे लगिन बटनावहाय थुना हो लगिन उइथ OTP बेवहाय थुदो आं नै थुबाय थुनाय लोगो लोगो OTP साबमिट खालामनांगौ नै आंना OTP आ फैबाय OTP फैनाय लोगो लोगो दानिया बेखौहाय नैबे लगिनाव थुबावदो लगिनाव थुबाय आङो लगिनाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोनाव बेबायदि फैगोन दानिया मा खालामदो नैबेयाव लिरना होखादों नै आपडेट डकुमेन्ट नै बेवहाय दानिया बेवहाय क्लिक खालामदो नै आं क्लिक खालामबाय क्लिक खालामनाय लोगो लोगो मा खालाम नोंथांमोना नेक्स्ट बटनाव नैबे नेक्स्ट बटनाव थुना हो नैबे नेक्स्ट नुदोंना नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोनाव बेबायदि फैगोन बेखायनो मा खालाम नेक्स्ट थुबावबाय नङा होमबा दा नेक्स्ट थुनाय लोगो लोगो बेवहाय माखासे नोंनि डिटेल्सआ फैगोन बेवहाय
दा डिटेल्सआ फैखांनाय लोगो लोगो बे जुदि नोंथांना कारेक्ट खाबा नङा होमबा जुदि कारेक्ट खाबा मा खालाम नैबेवहाय थुना होनानै नेक्स्ट होनो हागोन आं दायो थुनसै आं थुबाय नै दानिया मा खालामदो नेक्स्ट होबाय नङा होमबा नेक्स्ट होनाय लोगो लोगो नैबेवहाय मोजां लिरनाय होनाय दं नै गाइडलाइन्स फर आपल'डिं डकुमेन्ट्सनि साइजआ मा होनो 2 MB नि फिसासिन जानांगोन नङा होमबा आरो PDF JPG गासिबो साइजआवनो हागोन दा बेनि थाखाय मा खालाम नै फार्स्टआवहाय मा बिदों जोंना प्लिज आपल'ड प्रुफ अफ आइडेन्टिटि नङा होमबा प्रुफ अफ आइडेन्टिटि नङा होमबा दा बेवहाय मा डकुमेन्ट्स दं जों नायनि नेव सेलेक्ट नेव थुना हो गोसोबायदि नोंथांमोना हरनो हायो मा दं नै ड्राइभिं लाइसेन्स इन्डियान पासपर्ट दा मा हरनो गोसो आं जिखुनु मोनसे हरनोसै दा आं बेवहाय हरगोन पान कार्डखौनो हरनि आङो पान कार्डखौनो सेलेक्ट खालामबाय दानिया मा खालामदो अके थुना होदो नङा होमबा अके थुनानै नैबेवहाय आपल'ड खालाम नैबे भिउ डिटेल्स एन्ड आपल'ड बेयाव क्लिक खालामना हो आं दायो कन्टिनिउ टु आपल'डआव होबाय दायो आङो आपल'ड खालामसै जिहेतु आंनिया आं पान कार्ड सेलेक्ट खालामदों दा बेनि थाखायनो आङो पान कार्डखौ होनोसै आं पान कार्ड होबाय नै दा बिदि होनाय लोगो लोगो नोंथांमोना दसे सम नेथ' नै नायदो 100% जाबायना 100% देखायबाय नै दानिया मा खालामदो नैबे मोनसे दंबावो मोनसे डकुमेन्टस बुंनांगौ प्लिज आपल'ड प्रुफ एड्रेसनो मानोना एड्रेस थानाय जानांगोन नङा होमबा दा बेनि थाखाय मा खालामसै आङो सेलेक्ट खालामनि डकुमेन्टस माखौ होनांगौ एड्रेस थानाय ना दा आङो जिखुनु मोनसे होनि नैबेखौबो होनो हायो नै SD सार्टिफिकेट आं SD सार्टिफिकेटखौनो होनोसै अके दा आं SD सार्टिफिकेटखौ आपल'ड होनि बेवहाय डकुमेन्टसा आपल'ड जाजोब्बाय दा आपल'ड जानाय लोगो लोगो नोंथांमोना मा खालाम नैबेवहाय क्लिक खालाम आं क्लिक खालामबाय नै दानिया मा खालामदो नेक्स्ट थुदो दानिया मा खालामदो अके थुदो अके थुनाय लोगो लोगो नै बेवहाय मा खालामनो हायो नोंथांमोना मा पेमेन्ट नैबे पेमेन्टनि अपसन दं खिन्थु पेमेन्ट दाननाय जानाय नङा मानो होनबा दा फ्रियावनो दंथ'यो नालाय दा आं नैबेखौ दानिया नैबे साबमिट बटनाव थुना होबानो बे जासिगोन होमबानो नोंथांमोननि मा जागोन बे आधार आपडेटआ जागोन जिहेतु आं सिगाङाव खालामखाबाय बेनिखायनो आं बेखौ साबमिट एगेन थुबावला दा बेनोमोन भिडिअआ जोबोद इजि नोंथांमोना जुदि दासिमबो खालामाखैब्ला थाबैनो खालामनानै लादो दा फ्रियावनो सोलिगासिनो दङ आधार आपडेट खालामनाया आसा खालामो नोंथांमोना गासिबो भिडिअखौ बुजिदों जोबोद गोरलै मेथड बयबो खालामनानै लानो हायो गावबागाव फ्रियावनो स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै स' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ फर वाचिं